Hai, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव Dada Manobखौ नायनो थांनो नागिरदों आरो दसे सम नायलांबाय थादो नोंथांमोना। फोरानदों बेदर गोरान ओइ फाननो हायो बेदर फोरानदों नै मम्मिया। भिडिअ बानायगासिनो मैया फाननो हायाखै। सोरनोबा नांगौबा जोंनि दखानाव लांफैनो हागोन। दुकान कहाँ पर ये? दुकान हमारा घर के सामने ही है। दा मेथाइ लाखाबाय बाय बाय मेथाइ लाखाबाय गामियावनो नङा थेवबाबो मास्क लाबाय आङो जेखुनु दा फैगोन। कोई भी नहीं है रास्ते में, मैं ही अकेला चल रही हूँ ना। आदा मानब लाभलिखौ नायनो नागिरदों आरो बियो दाखालि आदाया गुवाहाटीनिफ्राय फैबाय थानायाव एक्सटेन्ड जादों, बेखौ नायनो थांनो नागिरदों आरो आं रुमाव गामियावनो बेयावनो जोंनि गामियाव। आं दा आदा मानबनि रुम खाथियाव मोनफैबाय। रुमखौ खोन्थाहरनि आं नै आं दा आदा मानब लाभलिनि रुमाव मोनफैबाय आरो आदानि मोनसे पिकचार फट'फोर नुनायखौ नुनानै आं ओरैनो भिडिअ एसे खालामस्राबाय आरो खोमसि सिनदों नै उन्दुनानैसो दं हालोद खाराब। आदाया बांद्रायबो जायाखै आरो दा एसेल' दुखु मोननाय दं। दा आदाजों एसे मोजां गाज्रिनि खोथा रायलायबाय आं, बेखौ भिडिअ खालामबाय थायासै आङो, दासो ओरैनो लास्राबाय। दा थांफिनसै आरो आङो बांद्राय गोबाव थांला, मोनसे खामानियाव थांनांगौ दं नालाय। थांफिनसै ललिमनाव थांनांगौ दं, दासो थांसै। एयारटेल रिचार्ज टिभिदा खरसा दं नायनायाव जागोन। औ मेथाइ जानो लुबैनानै ओरैनो हाबफैबाय आरो आं मोनसे ओरैनो जालांसै। ओंखाम उखैदोंमोन ओंखायनो पर'था मोनसे जानानै फैबाय आङो, दा न'आव थांफिनसै। हारसिं रावबो गैया, लामा लामा हारसिंनो बखिगासिनो आङो, जा मिनिनो ओंखारबाय गावखौनो गाव। माथो होनोना हारसिंबाबो रायलायनांगौ जाबाय, उफाय गैया।